Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बरायबाय आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोदों आरोना जोंनि बर' बाजार आयुर्वेदिक थेरापि एन्ड योगा सेन्टारनि सोमोन्दै जायफोरनाखि सानाय सुनाय देहानि बायदिसिना जेंना जेंसि जिन मोननाय पेरालाइसिस जानाय बिदिनो हारा हुरानि गोबां जेंना जेंसि आरोना गोदनाफोर सानाय सिनस्रि सानाय आरो बायदिसिनानि प्रब्लेम दङब्ला नोंथांमोना जोंनि बे बिजनीनि सिङाव थानाय चिरां जिल्लानि जितु बिजनी महकुमानि सिङाव थानाय बर' बाजार टिडि ब्लकनि साखाथियावनो नांजाबनाय जोंनि बे बर' बाजार आयुर्वेदिक थेरापि एन्ड योगा सेन्टार नोंथांमोना फाहामथाय लाफैनो हागोन। आङो स्क्रिनाव मबाइल नाम्बारखौ होनो हागोन नोंथांमोना बेनाराव नायबानो जाबाय गोनांथि दङब्ला नोंथांमोना कल खालामनानै गासै बाथ्राखौ सोंहरनो हागोन बेखिनिखौनो आं नोंथांमोननिसिम बुंनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय पिपिएसआ मोनसे जाबाय आरोना जोंना पिपिएस पुतली पिपिएस बानायबाय आरोना जोंहा नै पिपिएस जोंहा बिथां बिलासा पिपिएस खौ बानायगासिनो दङ आरोना पिपिएस खौ एवबावनांगौसो नै नेचारेल बिफां लाइफांनि बिलाइ बायदिसिना लगाय मोनदेर खालामनानै बानायो आरोना नै बिदि थफ्ला बे थफ्लाखौ होयो आरोना थावजों होनानै मोदोम सानाय सुनायाव ओरै टप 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 नायो आरोना बेजों सानाय सुनाय ब्लाड सार्कुलेसन ओमफ्राय जिन मोननाय बायदिसिना जरा हारा रोदा मोदोमनि सानाय सुनायफ्रा मोजां जायो आरोना नैबे आदानिया जाहैबाय सिनस्रिनि प्रब्लेम आरोना बेना सिङा जितुनाखि बिखुङा सिङा देमनाय आरोना बेना बिखुंनि माबाया सिनस्रिया देमनाय गोदनाया प्रब्लेम दङ बेनि थाखायनो प्रब्लेम जादों आरोना दा बेयो जोंनाव ट्रिटमेन्ट लाफैनानै गोबां मोजाङाव फैबाय होननानै गावनो बुंदों बेना प्रब्लेमा उन्दै समनिफ्रायनो आरोना उन्दै समावनो जानायमोन दा बहुद इमप्रुभ जाबाय आरोना दा बियो एसेबाबो साबसिनाव फैबाय होननानै गावनो बुंदों ओमफ्राय ट्रिटमेन्टखौ लादों दा गोबां मोजाङाव फैबाय आरोना बेखौ थेरापिस खालामखांनानै मासाज खालामखांनानै माखासे फिसा फिसा एक्सारसाइज जितुनाखि जगा जोंनि हेल्थनि थाखाय गोनांथार बेफोरबायदिखौ होबाय आरोना 9, 10, relax. Up. Pitching toward you. Good. Pasti kini. Good. Itu bulzo setawar. Remember it. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, and relax. Also bulzo setawar. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, relax. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, relax. The body to down look. Extra body. Sit on. Good. All of Good. Sit down. Good. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. 10 times. Sit up. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Sudah kena dia. Good. Good. Wah. Rest ya. Itu mungkin ya. Good. Hatkan dia, pitikan dia cepat. Pitikannya. Good. Lah berapa juga? Good. But 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Plus. Itu dalam lagi dulu setahun.
Stand again. Pull up some short one. Right to left.